MRUK 100 चेनेलखौ नोंथांमोना नायोब्लानो जाबाय बे डिसक्रिपसन लिंक होना दोनदो साबस्क्राइब खालामना लाइभआनो जाबाय गासिबो आरोना आना फैलायबाय दे नोंथांमोननिसिम आरो मोननैसो भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गोसो गैयाब्लाबो ना मा होनो आरो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट फान थाखाय खालामदो जायफोरा रस भिडिअ खालामजादो दुखु मोना आरोना थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ धामाका जागोन डिसक्लेमारखौ लागायनोसै उनजों नायब्ला माधुरि दीक्षि सिगांजों नायब्ला मावजि गुन्दिदि उनजों नायब्ला माधुरि दीक्षि सिगांजों नायब्ला हिनो ओंखारबाथाय बे लिट्रिंआव लांनाय बाल्टिंखौहाय थलसो खालामगारो दाना मोनथिबायना मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड क्या नाय सिख्लाफोर नोंसोर सिथु सुनो लांनाय बाल्टिंखौ बेफोरबायदि थल खालामनाङा मोनथिबायना बोरैबा जुदि बाल्टिंआ बायो सिथु सुनो मोननाय नङा मोनथिबाय मेगननि नोजोराव आं खालामो मोसौफोर साब्रैनि गंब्रै बाल्टिं मोनथिबायना सिथु सुनाय बाल्टिं बेखौनो गंसे गंसे लाना फैनानै धल दामफैबाय आरोना दै मोनालै बेफोरबायदि मैहुर बेसेबांसो सिखला लेट्रिंआव खिनो लांनाय बाल्टिंआबो धल जाहैबाय बिसिनि थाखाय कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर बानलुआ आलु गोसा आरो नोंथांमोनाथ' बिसोर बानलुखौ सिनायखायो लोगोफोर जय हिन्द लोगोफोर कम्पिउटारनि फिसालाफोर नागिरलायगोन नोंसोरो दा कम्पिउटारनि बिफा दंबा कम्पिउटारनि हिनजावफोर नागिरलायगोन नोंसोरो कम्पिउटारनि हिनजाव नागिरनाया बातानो कम्पिउटारनि आं फिसाजोखौसो लाबोगोन मोनथिबायना मा जाबावगोन जोंनि बर' जाथिजों लोगोफोर बयबो लोगोजों नांलायलायनाय जोंनि बर' जाथिया बहानि बुस्रेब स्रेब मोरला लाखानाय टिपु खानाय बिलाइ टिपु बुस्रेब स्रेबनो जाबावगोन जोंनि बर' जाथिजों नोंथांमोनाथ' फेसबुक लाइट माबा लाइट अनेक रोखोमनि लाइट नुदों किन्तु निउ भार्सननि गेमस्रि लाइटखौथ' नुवाखै मोजां जानांगौ गेमस्रि लाइट नालाय निउ भार्सन गेमस्रि निउ भार्सन नालाय इउज खालामना नायबासो मिन्थिसिगोन दिनैनि भिडिअ एसेनोसै जायफोरा रस भिडिअ खालामजादों दुखु मोना आरोना थ' बे भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्टसो थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय